Montana dari ang sekolah mission sekolah kelas ini sekolah SPM ini सरकार sedang menjual nathai biar respon belam biar plastik mission budistarnya biar flag बनायनि बादि print खालामनायसो बियो जों बिखौ जों गाननो हानाय नङा मानो बियो जों गानबाय थानायनि बादिबो नङा आरो बियो मान गरमाव गानोमोन आरो जुदि बेबादि दख'ना गानो बर' हारिनि हारिमुवाबो गोमालांगोन बेनिखायनो सरकारा बेखौ सोलायनायनि थांखि लानो सेकाप संगति मिशन हायर सेकेंडरी स्कूल SMDC सभापति है आज जी आम बर मीडियम छालीबर कारण क्लास 9-10 जी यूनिफर्मर दखना ब्लाउज जी देखा पाई पे चमक खाई आचरित एनेकुआ कापोर आम लड़ा छालीबे बर छालीबे विशेषके एने पलिस्टारर कापोर निपिंधे जी बुआ कापोर है ये पिंधे और इनके गरम दिन बुआ कापोर हले सह्य कर जाए पलिस्टार हार कारण गरम दिन हम ना तेने कापोर आम को निपिंधे गति आज SMDC हो पे सरकार जी यूनिफर्मर कारण कापोर दी दाफना दी ब्लाउज दी मानिब परा ना अनुरोध कर सरकार ये हलनी और नतुनक जेन बुआ कापोर है आम बर छालीबी विशेषके दखना कापोर जेन लै आने और ये पलिस्टार हुआ कारण एकेबारे पिंधिब नारे ये कारण आपत्ति जनाइছোঁ सरकार अनुरोध कर हलनी डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जोंनि सेका संगति मिशन हायर सेकेंडरी स्कुलावहाय जिहेतु जोंनि बर' गार्ल्सफोरनि जितु जोंहा इउनिफर्म फैदोंमोन दखना आरो सला बे दखनाया माने जितु जोंहा प्रिन्ट खालामनाय बायदि जितु पलिस्टार जितु जोङो जायखौ जों फ्लेक्स बेबायदि बनायो बेबायदि जोङो दिनै मोननो हादों दा बेखायनो जों डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गनायना लानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला जितु जोंहा फरायसाफोरा बिथांमोनाबो जितु जि गाननाय दखना बे दखना बायदि नङा आरो बेयो ओंखायनो जोङो डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो गनायना लानो हानाय नङा बेखायनो जोङो नैबे समाव जोङो जोंनिफ्राय बेखौ जों अजद खालामदों मानो होनना बुङोब्ला सलायाबो ब्लाउसआबो माने मा जितु ग्रीन कालारनि बेयो माने प्लास्टिक बायदिनि आरो दा बेखौ जोङो नैबे समावहाय जाहाथे जोङो गभर्नमेन्टनिसिम नङाबा जों सोलायनाय जायफोर साप्लाय होदों बिथांमोना जाहाथे थाबैनो बेखौ सोलायनानै बेबस्था लायो बेखौ डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला नैबे समाव गरमनि बोथोर जायफोर फरायसाफोरा फुंनिफ्राय क्लास 7 2टा 3टासिम थानो गोनां जायो बे समाव बेबायदि दखनाखौ जों बोरै गानना थानो हादों बिथांमोनाबो कमप्लेन होदों अजद होदों अभियोग होदों बिथांमोनाबो जायफोर दखनाखौ गानोब्ला दिनै जों गरमाव थानो हाया प्लास्टिक बायदि दा बेखायनो जोङो डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो सोंखारिदों नाथाय गोदान मोनागौमानि बे समाव जोङो नैबे माबाखौ जोङो सोलायनायनि थाखाय जोङो रेडि खालामबाय थागोन धन्यबाद।